हांसो गारि आरो हांसो गारि बेनिफ्राय जोंहा नै त्रिसनिनो माथाम होदों त्रिसफोर दाखालि हलि मेलायाव माने आङो गेलागुरि आरो खत्रिपारा होननाय जायगायाव मोननैयावबो माने मेलायाव थांदोंमोन आरो ओरैबायदि बिहिर जादों माने गोबाव सम जाबाय जोंनि जायगायाव माने बांसिन मेलायानो जाखाला दा थारमाने ना आनिफ्राय जों बेयाव नुबाय कि मानसिफ्रा गोबां गेलेनानै माने सोरबा एफा एनै मोनबोबाय नङाबा बांसिन फैसायानो लस जाखायोसो आंनाबो लस जादों नाथाय अब्लाबो माखासे इन्जयमेन्टखौ मोनो आरो बिनि अनगायै जोंनि जायगायाव आरोबाव माहायथो एथ'ग्राम माने एन्टारटेनमेन्ट खालामनो बा माबानो थाखाय जायगा दं जेबो गैलाना ओंखायनो समाव एखमबा बेबायदि जायोब्ला मोजां जायो आरोना माखासे मानसिफ्रा बेजों एसे एनैबाबो दसे समनि थाखाय इन्ट्रेस्टजों लोगोसे माने फैसा एसे आरजिनो हायो आरोना नाथाय जुवा थास पार्टिनि माबा फैसाजों फैसा आरजिलायनाय बेफोरबायदि माबाखौ होआलासेनो टाउन एरियायावबाबो एखमबाफोर खालामजायो आरो माने फेस्टिभेल हिसाबै माबा मोनसे बेफोरबायदि रंजानायखौ मानसिनि लाइफआव लाबोजायो दा आंबो थांदोंमोन बेयाव माखासे भिडिअ बानायबाय भिडिअखौ नायलांबानो जाबाय लोगोफोर नाथाय बे मेलानि सायाव नोंथांमोना मा होनो बेखौ कमेन्ट्सआव लिरनानै खोन्थाहरबानो जाबाय जानांगौना जानाङा बेनि उनफ्राव जुदि जानांगौब्ला मानसिफोरनि पाब्लिकफोरनि रिक्वायारमेन्टआ बाराब्ला बेबायदिनो बयबो ससियेल मिडियायाव रिक्वेस्ट खालामगोन बा सरकारनिफ्राय मां खालामगोन आरो बेखौ जाहोनांगौ होननानै लिगेलि मानि थारमाने ना दा भिडिअखौ नायनानै दतमानि गेलागुरियाव एसे बेरायफैबा मेलायाव नै सोरबा फैदों नामा बेवहाय गिदिर जाथारदों बेबायदि मुरथि दङ जाग्रा गानग्रा गासिबो बेबायदिनो नै मेलायाव बेबायदि जेलापि माबा माबि मोनगोन भुजियाफोर बिराद मोजां साजायनानै दोननाय दं नै बाहाय बेबायदि माबा बिसिबां गिदिर ओंखारथारसै नै बे नाखौ नैबे थेरखि खेलायाव गेलेबा मोनगोन नैबेफोरखौबो लांनो हागोन आरो ना गिदिरथार नैबे थेरखि खेलायाव बेलायनो दाउफोरखौ मोनगोन गिदिर दाउला हांसो दं दाउ दं बेसेबांनि बाबु 100 थाखानि फुरा नै ओरैजाय माने थेरखि खेलायाव दाउ मोनजोबगोन बेहाय नै ओरै ना खुसिया 20 रुपया का नैबे दाउदै नै एरिया गासिबो गेलेग्रा जोब आरो ओरैबायदि नै दा बेलासि जेरै जालांबाय थागोन मानसिफ्रा बारायलांबाय थागोन दा खम आरो ना बेयाव बायनाङा थेरखिजोंनो मोनजोबगोन आरो जायफोरा खाफाल दङ सोरनाव सिखारगोन जाखो बेलाय 13 जाबायलै 12 जाथारसैमोन ना दे लागायनायदो नैबे बाबु मोनाबो होदों बेसेबां बाबु 10 थाखानि र' दा गेलेफैगोन मोनथिबाय नै बेफोर दाउ जेरै गेलेगोन मोननो हागोन आरो ओरै गासिबो खेला जोब बिथिंजाय नै बाहाय बिरथार एकदम $20 10 माबा माबि नै
Bapak. Price per naik di mana dong? Seri nomor sekarang kerja ke belai. Rabu monakin apa? Gaya. Rabu monakin presko. Itu berdiri aja lihat aja. Saya 20 taka nih macam ni, 20 taka. Naya 2 taka. Nih biar 2 taka nih, 20 taka. Dalam lenar dong kaji ber, kunci kile naik sih deh. Chinese mah kota. Bisa biar? 40 taka. Roro gile naik nih. 7 number हो भाई हैं 15 bisa jaga 13 sih 15 16 17 ना नाइ था नहीं जागा ना जाए जिबाय ना आदा मोना नहीं होग्राया बे आरो ला फै मारबाय गोनलै मा होनबावनोब्रा बार नै टेस्ट नाम्बाराव बिराद सा लागलै बे मेलायाव नै बे खेलायानो साबसिन मोनबाय आं नै बे थेरकियाव जाय सिखांगोन अमा बेदर एवनाय मोनजागोन नै बेलाय वाव नायदो बेस्ट गेमलाय बियो थारौबो दं अमा बेदर दं अमा खोमा सालायबो दंजोबो नै ओरैबायदि बरिया नायदो माबायदि हांनानै दोनदों बेयाव गेलेदो 20 थाखा ने ओमफ्राय बेखौ जादो नै हा लगायनानै हरगोन आरो बाहाय नोंना जाखांबाथाय 20 थाखानिनो मोनजासिगोन अमा बेदर नैबे अमा बेदराव 300 थाखा थांबाय मोनजायाखै मिथिबाय नायहरदो नै लोगोफोर अमा बेदराव 300 थाखा गाहाम गैया नै पुरा आयै Sini mana bisa sini? Taruh kali. Gari ada hangsé gari ada hangsé gari. Telepon, teman ekstris ni makan ada ekstris ni makan. Ada 50 ni betul, 50 ni juga jadi makan ada. Gari, be 50 ni abis tahu betul, hangsé dah nak ulang. 50 ni awak. Telepon. Tahu mana ni hangsé lah, 50 ni awak. Makan tahu. 50 tiga ni betul betul makan tahu. Ya 50 kan kau betul jadi tahu betul. 8 number opposite 7 number hangsé tulang ni betul, hangsé makan mungkin kali ada. Kita kan 50 टाका
दावगानायफोरखौ जोङो नै जोबोद मोजां सोरां होदों नोंथांमोननि थाखाय जोङो दाउखौनो